मानो खालारा सोलायजोबखो नोंनालाय बुंनानै होबाय सिख्लाफ्रा होंगो दोंगो सिथाबलायनानै आबु जुलिनि मानि खारगौआ गस्ला मानि दुगैग्रोनो नांगौ Hah? Kalau con el माबागासिनो दंमोन फुराना खानायानो बिदिमोन नै बिराद गोलाव जाबाय दा बेखौ थख्लायनो आङो दाख्लै थगायखांबायमोन आरो जाफिनगासिनो थाब थाब थगायथारनांगौलै बिनिफ्राय ओरै हास'ना गारबालाय मोनसे जागोनलै ओंखारैनि फिसिनानै दारि सिनजागासिनो दारिखौबो सिनगोन नामा? हा? मालाय खेमसि सालायनायफ्रा मास्टार थार बिसिनि आखायाना फान्थाब फान्थाब होनलायलायदों खानाय सिनग्रा मालाय मोनलायदों खर'जों मोनलायलायोना itu YouTube ayo deh YouTube ayo itu mau na alilnya hah itu mau na kalau video saya ini saya asal itu sama tuh sini kalau हाथ लगाते हाथ लगाते ढाकाय मकाय के सपोर्ट करते लगी तो सामने देखिए फिनिशिंग
नाफोरजों मोनब्रां नुलायलायदेरो बस्ती